लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदानि सान इउटुब चेनेलाव बरायबाय आं दा दंफैयो दाउजें हा कारामाला ओइथिंसो थायो दा बे मोनसे फरेस्ट माबानि रेजर्ट आरो दा गोदान बानायगासिनो दङ जाथ'वाखै बहाय मोनसे नाम दोननोबो हागौ बेखौ दाउजें खिन्थु बे जायगाया दा नोंथांमोना नायदो बिनि भिउखौ नोंथांमोनाबो फैनो हागोन आं दाहाय बे माबाजों मेनेजारजों रायज्लायनानै डिसक्रिपसनाव होगोन आं कन्टेक्ट नाम्बारफोरखौ स्क्रिनावबो होगोन नायबानो जाबाय बैनो दा बियो मोनसे फरेस्ट माबानि न'मोन बहाय दा खुलिनो होदों दा बिसोर बानायगासिनोसो दङ कनस्ट्राक्सन जागासिनो दङ बिथिं दा भिउखौ नायलांदो जोबजासे नायलां भिडिअखौ लाइक खालामना हो आरो शेयार खालामना हो वाव नुबायना बे इण्डियानि बे हाजो नुहुरनाया आरो बै गोजाननिया जोमै गोनाङा बियो भुटान गोलैबाय ओरैजाय करामा होननाय बे माबाया स्टेटआ बियो थाबाय बे गेजेराव दै दङ दा बै रेसर्टखौबो माबा खोन्थागोन ना खाथियाव थांनानै दा जों ओरैसे बेरायफैदों वाव नुबायना नैबे दिरुङा जाहैबाय मैदेर फैयो नालाय मा बेखौ एसे प्रटेक्ट जायो बिदि माबा बेनि थाखाय होदों बिबारफ्राबो मोजां थारलै नै हाग्रा बारियावसो बिराद बरियालै ना गुमै जायगाया नुबायना नै दैया नाय मोनाबाय एसे ओंखायनो मोसौ लाबोदों मालाय नै नोंसो थांला जायखिया अखा हाबाय जों सिजानो हासिगौ ओरै नायहर अखा हाबोगासिनो दङ जों दा थांफिनसै बैयाव रेजर्टखौनो होनदो दा ओरैनो फरेस्टनि माबामोन बेयो रेजर्टआव जों थांफिनसै दा एसे साय पानि लोंहैनोसै जों अखा हाजासे सिगोन जोंनाव दा नायलांबाय थादो भिडिअखौ आं दा बेयाव रेजर्टआव थांनानै एसे लाहैबावनोसै बेनो रेजर्टआ जों बेयाव थादोंमोन माने Dining. Gitu. Wow, này share जोंबो दै बेसेबांबा साइज बोहैयो स्रावनो मजा डेन्जार भिउ जाबायलै beautiful awesome lot of guys नायलाय ओइ सानजाजों हनै ओइ फुराया मैया मोनानायखाय माखासे भिउखौ देखायनो हायाखैमोन जोङो माने बे जायगाया लाइक सेरापुन्जि बायदि आरोना दसेनो सोलायबाय थायो माने सिनफोरा माबाफ्रा दसेनो जोमै दसेनो खुवा बेबायदि जाबाय थायो दसेनो सान्दुंबो दुङो ओरैबायदि आरो बे जायगाया सेरापुन्जिफोर बायदि
सोलाय सोलाय जाबाय थायो दसेनो अखाबो हायो नै खुवा जोमै जालायबाय दहाय बेजों सान्दुं दुंदोंमोन दा ओरै स्रांलायनाय दै दं बिराद मोजां दैया बे साउन्ड होबाय थायो अखा हादोंसो सानदोंमोन आं मोनायाव जों बेयावनो थादों रिजर्टआवनो दाउजेंआव सरलपारा फिसा दैया खिन्थु अखा हाबा लेथ्रा फैयोनो खर'आव अखा हाबा दैया सरलपारा बायदि माथो हाजो सेरजों दै बोहैलांदों